Hi everyone, welcome back to my channel. बयखौबो आंनि चेनेलाव बरायफिनबाय। आं दिनै बार्ड्स नेस्ट बानायनो नागिरदों आलुजों। बिनि थाखाय फार्स्टआवनो आलुखौ बयल खालामनानै लाग्रोबाय। आं दरब्रै आलुखौ इउज खालामदों। बिनि उनाव आलुआव आं सामब्राम गोजा दरसे, फानलु थाइनै थाइथाम एड खालामबाय। बिनि उनाव जिरा पाउडार, धनिया पाउडार, चिली पाउडार, हालदै, संख्रि होनानै आङो मोजाङैनो आलुखौ मिक्स खालामसै। आलुखौ मोजाङैनो मिक्स खालामलांबाय थानानै आं बेहाय cornflour आरो मैदा सामसथाम सामसब्रैसो एड खालामगोन। होमबासो आलुआ मोजाङैनो बाइन्ड खालामजागोन आरो बियो गेब्रुनाय नङा। आलुआ रेडि जाबायानो। दाना आखायाव एसे थाव गोथां फुननानै लाबाय। बिनि उनाव आं आलुखौ एसे गल खालामग्रोबाय आरो दानिया बेबायदि खालामनानै एसे ओरै गोथौ खालामगोन जाहाथे एसे दाउ बासा बायदि नुयो। बेखौ जोङो खुरै बायदिबो होननो हागोन, सेपआ एसे खुरै बायदि गेजेराव गोथौ खालामनांगौ होनबानो बियो जायो, इजि बानायनो। बे मोनसे फार्स्टनिया रेडि जाबायानो। दानिया आङो सेकेन्डखौबो बानायनानै दिन्थिबावसै। एखे रोखोमैनो बानायलांबाय थानांगौ, अब्लानो बियो गासिबो रेडि जागोन। अलमस्ट गासिबखौबो बानायखांजोब्बाय। नैबे लास्टनि मोनसे पिसल'सै, बेखौ बानायनानै दिन्थिबावबाय आं। दानिया बेयो गासिबो कमप्लिट जाजोब्बाय। दाना नेक्स्ट प्रसेसखौ नायलांदो। मोनसे खुरैयाव मैदा आरो कर्नफ्लावरखौ लानानै एसे दै होनानै मिक्स खालामबाय आरो मोनसे प्लेटाव सेवाइखौ लाबाय। दानिया आङो आलुखौ मैदा आरो कर्नफ्लावारनि बेटाराव डिप खालामबाय मोजाङैनो। बेहाय डिप खालामखांनायनि उनाव आङो सेवायाव हरगोन आरो सेवाइखौ मोजाङैनो बेहाय सिथाबनानै होगोन जाहाथे बेखौ दाउ बासा बायदि नुयो। बे फार्स्टनिया रेडि जाबायानो। गासिबखौबो बेबायदिनो एखे रोखोमैनो बानायलांबाय थानोसै। बे एखे रोखोमैनो गासिबखौबो खालामलांबाय थाबाय आरो दा आंनिया बार्ड्स नेस्टआ रेडि जाबाय फ्राय खालामनो थाखाय। टटेल 10 पिस जादों। दानिया फ्राय खालामनोसै। मोनसे सारायाव आं रिफाइन अइलखौ होनानै गुदुं खालामबाय आरो बेबायदिनो मोनसे मोनसे हरबाय थानोसै। फार्स्टआव आं मोनबा पिस एवग्रोनोसै, बिनि उनाव नेक्स्ट मोनबा पिसखौ एवगोन। जोङो बेखौ बांद्राय एरलायनाङा, 3 मिनिटसो दोननानै बिनि उनाव बेखौ बेलथायनानै होबानो जागोन आरो गल्डेन ब्राउन जाजासिम एवबानो बियो रेडि जागोन। गल्डेन ब्राउन जाबायानो, आं बेखायनो खांनोसै, बेखौ बोखारनोसै मोजाङैनो। फार्स्टआव एवनाय मोनबाया रेडि जाबायानो, दाना आं खावसेखौ एवबावबाय। बेबो रेडि जासिगोनानो। स' गासिबखौबो फ्राय खालामखांजोब्बाय आरो दाना मोनसे लास्ट एन्ड फाइनाल प्रसेस दंबावो। दानिया आङो बिदै बानायसिगोन। बिदैखौ आं माखौ खालामदों, आं बेहाय आलुखौनो दहाय एसे दोनदोंमोन बयल खालामनायखौ, बेखौ आं दाना दावदै बायदि गल खालामबाय आरो आं बेखौ बे एवनायनि बार्ड्स नेस्टनि सायाव होगोन आरो।
सोरबा सोरबा बेहाय पनिरखौबो इउज खालामो, बाट आं बेहाय आलुखौनो लादों, आलुखौनो बेहाय आं होगोन। आरो बिलाइबो बानायगोन आं, बिलाइनि थाखाय आं नोरसिं बिलाइखौ लादों एसेनो। दानिया आङो बार्ड्स नेस्टखौ मोनसे माबानिफ्राय बेलेग प्लेटाव ट्रेन्सफार खालामबाय, मोजाङैनो साजायनोसै। दानिया आलुखौ एबा बिदैखौ आं बेहाय बार्ड्स नेस्टआव सायाव मोननै मोननै होलांबाय, अबावबा मोनसे होगोन आरो अबावबा मोननै बेबायदिनो होलांबाय थाबाय। दानिया मोनफ्रोमबो दाउ बासायाव मोननै मोननै बेबायदिनो नोरसिं बिलाइखौ होलांबाय थानोसै, जाहाथे बेखौ माने बिलाइ बायदि नुयो आरो मोजांनो। गासिबखौबो बेबायदिनो खालामलांबाय थानोसै। स' रेडि जाबायानो आंना। दिस इज द फाइनाल लुक। बार्ड्स नेस्टआ रेडि जाबाय जानो थाखाय। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं माय भिडिअ। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। इफ यू लाइक माय भिडिअ देन प्लिज डु लाइक एन्ड साबस्क्राइब माय चेनेल। थेंक इउ।